खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिनाय थाबाय। दिनै 29 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि पान्जाबेयाव थानाय राशिफोरखौ फरायनो लाबाय। मेष राशि फालांगिया गोख्रैथि मोनगोन। गुबुन हादोराव थानाय खुरमा बाहागिफोरनिफ्राय मोजां खौरां फैगोन। खाफाल गोनां अनजिमाया 3। वृष राशि फालांगियाव थार थिरांथाया मुलाम्फा मोनगोन। बिसोर नखर, लोगोफोर आरो गथ'फोरजों मोनसे मोजां दावबायनायनि बिथांखि लागोन। खाफाल गोनां अनजिमाया 8। मिथुन राशि खरसाया बांगोन। फालांगिया सरासनस्रा थागोन। जाथायारि राङारि मुलाम्फाया सिमाङाव दं। खाफाल गोनां अनजिमाया 9। कर्कट राशि फालांगियाव जेंनाया बांगोन। सहायनायजों खामानि मावगोन। नोंथाङा दुखुनि खौरां मोननो हागौ। खाफाल गोनां अनजिमाया 9। सिंह राशि फालांगि आरो आयेनारि आफादफोराव मुलाम्फानि नेरसोनफोर दं। हाथायाव बांसिन मुलाम्फा मोननायनि गोबां जाथावना दं। खाफाल गोनां अनजिमाया 4। कन्या राशि थागिबिया मिउचुयेल फान्डनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। समाजारि हाबायाव गोसो जानाया बांगोन। खाफाल गोनां अनजिमाया 6। तुला राशि दिनैनि साना रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा गोनां सान। नोंथाङा दाहार लानाय रांखौ मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 3। वृश्चिक राशि गुबै सम्पथि आरो हटेल फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। खरसानि सायाव नोजोर लाखि, नङाब्ला थासारिया गोरोन्थि जागोन। खाफाल गोनां अनजिमाया 6। धनु राशि फालांगियाव गोदान साननाया खामानिखौ सिनायथि होगोन। जों गथ'फोरनि थाखाय गोनांथार बेसादफोर बायगोन। खाफाल गोनां अनजिमाया 5। मकर राशि राङारि मुलाम्फा आरो मोजां खौरां मोननो हागौ। बे खामानिया दान्थे बिदान्थेजों गोहोम खोख्लैगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8। कुम्भ राशि फालांगियारि दावबायनाया राङारि मुलाम्फाजों जाफुंसारगोन। रां थिसननायनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा आरो मान मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 3। मीन राशि फालांगिया सरासनस्रायै आवगायगोन आरो आय थागोन। साखोन सिखोनजों लोगोसे सावस्रिनि फारसे गोसो हो। खाफाल गोनां अनजिमाया 6। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।